बे समाव नोंथांमोननि गेजेराव आं लानानै फैदों मोनसे सांग्रांथि होनाय खौरां आरो बे सांग्रांथि होनाय खौरांनि सिगां आं माखासे मानि बाथ्राखौ नोंथांमोननो फोरमायग्रोनि बेनो जाहैबाय जे दुखुनि समाव मदद बिनानै खौरां फोसावनायनि उनाव खैफोदावसो गोग्लैदों मोनसे नखरा दुखुनि समाव जोंनि बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों मदद बिनानै खौरां फोसावदोंमोन चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि दैसुमगुरि गामिनि रहेन बसुमतारिनि फिसाज्ला फुंखा बसुमतारिया गोब्राब बेरामजों खर'आवहा दै जमा जानानै दायो गुवाहाटी आइसिइउआव गोग्लैना दं बेबायदि आइसिइउआव गोग्लैना थानाय रांखावरिनि गोबां हाराखास्ति जानाय एबा रांखावरिनि मदद बिनानै खौराङाव फोसावदोंमोन आरो बे फोसावखांनायनि उनावनो माखासे दुथां सुबुंफोरा गुबुन हारिनि नङा जोंनि बर' हारिनिनो सासे दुथां सुबुङा बे समाव आरोबाव नखराव खैफोद जानाय समाव जाय समाव बेरामिया भुगिनानै आइसिइउआव गोग्लैनानै दङ रांखावरिनि आंखालनि थाखाय बे समाव गोबां दुखु आफोदाव दं बैबायदि समावनो जोंनि सासे बर' दुथां सुबुङा 9954345924 आरोबाव खनसे बुंबावनि जे 9954345924 बे जानबुं नंजों कल खालामनानै 40,000 रां मदद होनो थाखाय थांगासिनो दं एबा 40,000 रां लानानै नोंथांमोननि मेडिकेलसिम थांगासिनो दं होननानै फ्राउड खालामनानै नंखाय सासे दुथां सुबुङा 1500 रां बै दुखुथिया नखरनिफ्राय उल्था बिहरनानै लायो नंखाय बाथ्रा बुंनानै बेफोरबायदि गारि भारानि मुङाव 1500 रां बिहरनानै बेबायदि खैफोदावसो उल्था खोख्लैदों जाय समाव मदद बिदों बै समाव मददनि मुङाव 1500 रां नंखायनो गुगल पे खालामनानै हरनो थिननायाव आरो 40,000 रां मदद हैनो थांगोन होननानै एबा बेफोरखौ फोथायनानै दैसुमगुरिनि जा चिरां जिल्लानि सिङाव थानाय जा बिजनि दैसुमगुरिनि गामिनि रहेन बसुमतारिनि फिसाज्ला फुंखा बसुमतारिनो 40,000 मदद हैनो थांगासिनो होननानै बेबायदि नंखाय बाथ्रा बुंनानै 9954345924 बे जानबुं नंजों कल हरनानै रांखौ 1500 रां उल्था बिहरना लानानै दसे समनि उनाव थांगासिनो होननानै बे समाव नंखाय बाथ्रा बुंनानै बेफोरबायदि उल्थासो खैफोदाव खोख्लैदों बेबायदि गीता दास मुंनि बेबायदि मुङाव बेबायदि बे गुगल पेआवहा फैसा सोना हरदोंमोन नाथाय रां सोखांनायनि उनाव बे दुथां सुबुङा जेबो रेसपन्स होआसै बे समाव नोंथांमोननो सिगाङावबो जोंनि बे बड'लेण्ड बुब्लि आरो गोबां जोंनि बर' खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा खालामदों आरो दायनिगिरिखौबो माखासे इउटुबारफोरा माखासे बारगु एनडिबिफोरा हमनानै साजा होदोंमोन नाथाय फिन आरोबाव बे एखे सुबुङानो गुबुन नाम्बारजों एबा गुबुन जानबुं नंजों कल हरनानै बेबायदि दुखुथिया समाव जाय समाव आइसिइउआव गोग्लैना दं रांखावरि आंखालनि थाखाय बैबायदि समाव खैफोदावसो खोख्लैसिनदों बेखायनो सांग्रां जा खौरां फोसावखांनायनि उनाव मदद बिनानै खौरां फोसावखांनायनि उनाव जुदि नोंथांमोननियाव रां बिहरदोंब्ला रां लांगासिनो दं 40,000 50,000 1 लाख 2 लाख बेफोरबायदि लांदों नोंथांखौ लब खालामहोनानै नोंथांनि गोसोखौ फिदिंनानै उल्था गारि भारानि मुङाव बायदि रोखोमनि मुङाव रां बिहरोब्ला बेनिफ्राय सांग्रां जा खौरां फोसावखांनायनि उनाव नोंथांमोना सांग्रां जा बे समाव बेबायदि जादों आरो नोंथांमोना जुदि बे 9954345924 बे जानबुं नम्बराव नोंथांमोना कल खालामनानै जुदि बे दायनिगिरि सुबुंखौ मानो होनना बुङोब्ला बे गुबुन हारिनि दायनिगिरि नङा जोंनि बर' हारिनिनो गेजेराव बेफोरबायदि ओंखारबाय बे समाव गले फोरमायोदि मदद बिनानै खौरां फोसावखांनायनि उनाव बेफोरबायदि दुथां सुबुंफोरनिफ्राय सांग्रां जा दानिया फैदो बिदिब्ला जे माबोरैहाय बै दुथां सुबुङा कल हरनानै फन कलनि गेजेरजों माबायदि बाथ्रा बुंहरनानै 1500 रां जाख्ल'दों बेखौ नोंथांमोननो कल रेकर्डनि अडिअ कलखौ दसे सम नोंथांमोननो खोनासंहोदोनि माने इसोरो माबानिफ्राय क'क्राझारनिफ्राय मानसि फैगासिनो दं जाहरबाय नों चिरांनि ना आमुगनि बिब' मा जायो इफोरबायदि सोंहरबाय ओमफ्राय आङो बिनि बिब' जायो इदि होनबाय ओमफ्राय आङो प्राइभेटआव जब मावो गुवाहाटियावनो जाहरबाय ओमफ्राय माने क'क्राझारनिफ्राय फन हरदोंमोन इदि होनहरबाय ओमफ्राय क'क्राझारनिफ्राय फन हरदोंबाथ'
जों फैसा हैनो थांगासिनो मानसि क'क्राझारनिफ्राय फैगासिनो दङ बेफोरबायदि होनहरबाय आरो इयो ओमफ्राय दाना फैसाखौ दाना गावहा सोनानै हरगोन बायदि आंखौ कम्पिउटार दखानाव थांनो होबाय ओमफ्राय अनलाइन दखानाव थांबाय आङो थांनानै दाना बियो आंखौ बे हारसाजों रायज्लायनानै बुंबाय बियो बारा रोङा माने स्केनारखौ हरलाय जाबाय बेनि स्केनारखौसो बिदों सानबाय आङो दाना मा होनखो आंखौ इयो 1500 फैसा सोनानै हरनो थिनबाय ओमफ्राय आं सानबाय क'क्राझारनि फैदोंबालाय थाव खरस नांगोन खोमा होननानै फैसाखौ सोनानै हरबाय आङो ओमफ्राय उनावहाय होनबाय बियो माने जों थांगासिनो दं आं नोंनो फैसाखौ हैगासिनो दं आखायावनो ओरैसै ओमफ्राय सोरनि एकाउन्टखौ होदोंमोन जाबावबाय एकाउन्टआथ' आइनिखौसो होदों आंनिखौथ' होआखै आंनाथ' एकाउन्टबो गैया राजानियाबो गैया इदि होनबाय आङो ओमफ्राय जायखिजाया स्केनार मोनसे हरबानो जागोन दे जाबावबाय ओमफ्राय स्केनारखौथ' हरासै आङो एकाउन्टखौसो हरबाय आङो एकाउन्ट पासबुकखौसो खेबनानै हरबाय बियो माने हजोंनिफ्रायबो जों फैसा कालेक्सन खालामगासिनो जाहैदों ओमफ्राय मानसिया साला फैसा कालेक्सन खालामनो हरनि 9टा बाजियाव सोर बिनो फैसा कालेक्सन खालामना हरगोनलै इदि होननानै थांगासिनो फैसा कालेक्सन खालामगासिनो आं 1 घन्टासो लेट जागोन जाहैदों ओमफ्राय 1 घन्टासो लेट जागोनबाथ' आंना आइसिइउआव लेट जाबाय हाबनो आं हाबग्रोनोसै इदि होनबाय आङो बेयावनो हमनो हाबाय जे आं बे मानसिया मानसि मोजां नङा आं बेंग्रा नामा जाहरबाय नों आंखौ बेंग्रा सानदों नामा जाहरबाय रिपर्टार मानसियाथ' बेंग्रा बेंग्रिनि खोथा रायलाया बेथ' मोनसे लिमिटआवसो रायलायो बिदि सानबाय आङो फार्स्टआवहाय ओरै जाहरबाय नोङो फुंखानि मा जायो जाहरबाय ओमफ्राय फुंखानिथ' आं बिब' जायो होनबाय ओमफ्राय नोंसोरलाय सोर सोर दं जाहरबाय बाबाजों आंजोंल'सो दङ रावबोथ' गैया होनबाय खाथियाव सोरबा मानसि दं नामा रायज्लायग्रा मानसिबो खाथियावथ' रावबो मानसि गैया आरो बेयाव प्राइभेट हस्पिटालावथ' बारा मानसि जाया खाथियाव रावबो गैया होनबाय आङो ओमफ्राय स्केनार दखान दंना गैया नोंनाव स्केनार दंना गैया नोंनि एकाउन्टआव फैसा दंना गैया जाहरबाय आंनि एकाउन्टआवलाय मानो फैसा थानो आंनि एकाउन्टआवथ' फैसा थाइसेबो गैया बेमारिनि एकाउन्ट ओमफ्राय बेयावलाय सोरनि एकाउन्टखौ होआमोन बेसेबांसो फैखो ओरैसै ओमफ्राय बिदि होनबा बेसेबांसो फैखो माने आं आइनि एकाउन्टखौसो होदों आं बोरै नुनो होबाय नोंसोरा मानो फुल खालामो जाहरबाय होनाय समाव नोंसोर मानो एकाउन्टखौ फुल खालामो जाहरबाय आइखौसो नायनो होनांगोन बिदिबाथ' फैसाया बेसेबां फैदों बेसेबां फैयाखै आंथ' मिन्थिया इदि होनबाय आङो बिदिबालाय नोंनि आधार कार्ड एकाउन्टखौ हर जाहरबाय ओमफ्राय बिदि होनबा एकाउन्टखौ हरबाय आङो आधार कार्डखौ हरबाय ओमफ्राय जों माने आङो दायो खामानिनिफ्राय इमान इमारजेन्सियै सुटि लालायदों नोंसिनि थाखाय ओरैसै ओमफ्राय आरो जोंनि थाखायलाय मानो सुटि लानांगौ सानबाय आरो आं गोसोआव ओमफ्राय नोंसोरखौ नेनांगौबा आङो दिनैबो नेगोन गाबोनबो नेगोन जाहरबाय आया सोर मानसियालाय बिदि जोंहरखो सानबाय आङो सिनाया मायालाय सानबाय आङो ओमफ्राय जोंखौथ' नेनो नाङा होनबाय आङो ओंखामालाय जागोन ना जायाखै होनबाय जोंथ' ओरैनो सानसेयाव खनसेल'सो जाखायो 2टा बाजियाव बिदि होनबाय आङो ओमफ्राय जोंथ' बाबाजों आंजों ओरैनो खनसेल'सो जाखायो सानसेयाव 2टा बाजियाव जायो बिनिफ्राय जाखायानो बिदि होनबाय बिदि होनबा ओंखामखौ जायालासिनो थानो नाङा ओंखामखौ जानांला दे आं लाखाबाय संखाबाय संनो होखाबाय जाहरबाय इयो ओंखामखौथ' लाबोनो नाङा जों ओंखामखौ खनसेल' जाखायो बायनानैनो जाखायो जोङो खनसे इदि होननानै सानसेयाव इदि होनबाय आङो नाङा दे नाङा ओंखामखौ जानो नांला नोंसोर बायनानै आं लाखाबाय ओरैसै ओमफ्राय ओंखाम लाबोनो होनहरबाय आरो जोंनो ओमफ्राय जायगाखौ सोंहरबाय हस्पिटालखौ खेबना हरनो होबाय हस्पिटाल नामखौ ओमफ्राय राजाखौ बै आइसिइउआव थानाय फट'खौ हरनो होबाय आइसिइउआव थानाय फट'खौथ' एलाउ गैया आइसिइउआव थानायथ' मबाइल एलाउ गैया होनबाय आङो हरासै आं राजानिखौ ओमफ्राय नोंनिखौनो हस्पिटालाव थानायखौ खेबना हर जाहरबाय ओमफ्राय खेबनानै हरबाय आङो नंगौनालाय नोंगौ क'क्राझारनिफ्राय हरदों होननायखाय आंसो थिनहरदोंमोन क'क्राझारनिखौ इदि होननानै ओमफ्राय दा क'क्राझारनिफ्राय मानसि फैगासिनो नों इमान इमसनेल जानानै देखायनो नाङा जागोन दे बेफोरबायदि जाहरबाय ओमफ्राय माने बियो गाव सोनानै हरगोन बायदि रायलायग्रोबाय आरो ना गाव फैसाखौ हरगोन बायदि रायलायग्रोबाय थां नोङो दखानाव आं फैसाखौ सोनानै हरगोन ओरैबायदि सिखिनि ओरैसै ओमफ्राय थांबाय आङो थांनानै मा जाहरखो बियो आंनोसो उल्था आंनो नों बेखिनि फैसाखौ हरग्रो बेयाव आं हरगासिनो दङ ओरैसै ओमफ्राय आं सानबाय बेसे हरखो फैसाखौ नोङो 1500 माने आंनि आखायाव 2000ल' दंखायोमोन ओमफ्राय दे इमान गोजाननिफ्राय फैदों गारि भाराफोर नांगोन खोमा साननानै आं बे फैसाखौ सोनानै हरबाय ओमफ्राय मोनायावहाय आङो बे मानसिखौ हमनो हाबाय आरोना आङो बे मानसिया मोजां नङा माने जुमाय लोंनायसो नांगौबा आंनि खस्थ'आनो थांथोंसै इमान बेफोरबायदि निदाननि समाव जुदि बेबायदि खालामोबा बे सानसे गावबो निदानाव गोलैगोन साननानै थाबाय आरो आंबो बेबायदि सानबाय आरो उनावसो इसोरसो हरनांगौसोमोन इमान बिपदनि समाव एसे गिदिर बिपदआव दङ आङो इसोरो आंखौ
हेल्पसो खालामनांगौनो आरो बेबायदि समाव बेबायदि खालामबाय सानसे गावनावबोथ' गोग्लैगोन ना गावबोथ' मानसिसो जोंनाय दं साननि हरनि